आंनि बोराया बेसेबां मोजां बैसागु बोथोरनि सना बायना होफैदों नुबाय दा नोंसोर खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय गोदान बोसोर नालाय बिदिनो रायजोफोर दा जोंहा थारमाने मा होनो फुजा होनानै लानोसै आरोना थारमाने न'आवनो जोंहा आवाथि सावो नालाय आवाथि सावनानैहाय थारमाने गोदान बोसोरनि जाहाथे बयनिबो मोजां जायो जाहाथे बे बोसोराव गोदान बोसोराव खैदां खैफोद जारलाफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो बेनि थाखाय बयनिफ्रायबो आर'ज गाबनाय थाबाय आरोना आनान गसाइनिसिम दा रायजोफोर होमबा दा जोंहा रेडि खालामगासिनो आरोना माने फुजा होनो थाखायहाय पुरहिताबो फैबाय ओमफ्राय दा नायनोसै आंना फिसालाया कपारेट खालामो ना खालामा बेहाथ' माने गोबाव थानो हागोन ना हाया बियो फुजा खालामनायाव गोबाव माने थानोनो हागोन ना हाया सिगांनिफ्रायनो जिरायहोनो हागोन ना हाया बेखौनो सानगासिनो थारमाने ओमफ्राय ओरैनोथ' बयबो सावजोबगोन नालाय दाथ' लानोबो बायह्रायाव लानोबो लाग्राबो गैया बेखायनो दा नायनोसै जोङो बिमा फिसा हायो ना हाया सावनो ओमफ्राय दा होमबा रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै जोङो माने जोंहा बैसागुनि ज' फट' लानो सानदोंमोन आरोना नायनोसै दा जायोना जाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नोंथांमोनजों शेयार खालामबाय थागोन आं होदो होमबा सियाय दिनखाबायसो नै मानसिया नै गाबखालामबाय दे मा एसे देखायलाय दे नै नै बेयावहाय दे मादैनो दे एसे दे बेयाव सानैजों दे जोंहा आयै नै आयै लाया नै मोसाहैयो नोंहालाय मागिगोन आं दे दादाजों दे दादाजों नै फैद' नोंजोंसो होनदां दादाजों आयै दादाया नालाय दादाया नै बेहा खेरे मेरे जाखालायबाय रेडि जाबाय दां ना मानसिया गाबलायबाय नै खुलुमसारनो मोनासै नै नायदो नै इसोर बेना सावफुंनो मोना एकदम दसेल' नायगोन गाबफ्लालायबाय मारै गाबफ्लाया मानो एले बिदि गाबफ्लानायखौबा खिथानांगौ बिरादनो फिथा सावनो नै बेयावहाय कुकारावहाय रेडि खालामनानै लाखाबाय आरोना ओमफ्रायहाय बेयावहाय मेथाइ सिबिं ओमफ्राय नारेंखल गुरा बेखौ लगायसै अनखौबो नै नानानै लाखाबाय सान्द्रियाव फुननानै लाखाबाय ओमफ्राय नै बेयाव सावगोन साखिनियाव दा मैयाथ' माने जेबो जाखायासै नै बे सासेजों सायाव दङ नै बे सासेजों जेबो जायासैना बेखायनो दिनै बोसोर गोदाननि नामावहाय फिथा सिथावथ' माइब्राखौनो देनो मोनाखै ओंखायनो लारु जानोसै आरोना लारुजों फिथाजों जानोसै दा होमबा नायलांबाय थादो रायजोफोर नै लारु सावनो बे मैदाजों अनजोंहाय लगायनानै सावगोन आरोना ओमफ्राय बेवहाय मेथाइजों दैजों फुदुंनानै लाखाबाय ओमफ्राय दा नै बेखौहाय लानोसै बेयावहाय अन लाबाय संख्रि एसे होनोसै समान फैदु होनोसै फैदु संख्रि एसे होनोसै ओइ मा
बिराद दिगदार खालामग्रा जाबाय बियो मैया बेनि थाखायनो जेबो खालाममानाखै फट' शुट खालामनो मानो फट' लानो होनलायदोंमोन ना रायजोफोर जेबो गैया ओंखायनो आङो भिडिअखौ दिनैसो खालामफिननाय जाबाय आरोना रायजोफोर नै बेखौ लगायनोसै आरामनो संख्रि होनानै जासिगोन बियो नाय भाई नाय आयौलै माबा लाइट खाथियाव बोरैबा फ्लेस दङ मिथिला नै बेखौहाय होनानै लानोसै बेयावहाय मैदा बे अन लगायनाया बेयावहाय आराम लाव लाव बेबायदि खालामसै बेयाव रिफाइन होनोसै आइजोफोर दा आङो गोदान बोसोरनि नामावहाय बे फिथा लारु जानायजों लोगोसे नोंथांमोननो दिनै आङो माने जोंनि गामियाव माबायदि बैसागुखौ फालियो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामलांगोन आङो माबायदि रंजाफैयो जोंनि न'आवहाय बेखौहाय शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे जोबजासिम अननानै नै पुरा रेडि जाबाय आरोना नै लारु ओमफ्रायहाय नै फिथाया फिथाया माबायदि जायो रायजोफोर माने मेथाइखौनो बारा होफ्लांगोन ना माखाथाय गेजेर खन्द'निखौ माने सिथाबनायानो एसे बोरैबा जालायो ओमफ्राय बिदिनो आंना होमबाबो सिथाबदों जादों थेवबो बिदिफ्राय मोजां माने फिनिशिं पुरा स्टाइलि जायाखै आरोना थेवबो जानोसै बेखौहाय ओमफ्राय नै लाल साहाबो लालायखाबाय पुरा हाइजें मस्ला मस्लि होनानैहाय पुरा माने मसालेदार लाल साहा आरोना बेयो जानो लुबैनो हाला आं रायजोफोर ओमफ्राय होमबा रायजोफोर बे मा होनो बे बोसोर गोदाननि होनखाबाय आं रायजोफोर बोसोर गोदाननि फिथा माने सिथावबो जानो नागिरदोंमोन सिथावा माने माइब्राखौनो देनो मोनाखै कारेन्टबो गैया बेनि थाखायनो आरोना सोमनानैल' दोनदों जानोसै होमबा रायजोफोर ओमफ्राय हेपि बैसागु आरोबाव खेबसेबाव रायजोफोर ओमफ्रायहाय थारमाने बुंखाबायना आङो मैयाहाय माने आं जेबो खालामनो मोनाखै ओंखायनो आङो नैबे दिनैनि भिडिअखौहाय गोदानै लाफिननाय जाबाय आरोना होमबा दिनै रायजोफोर मारै जोंनि गामियावहाय माबायदि रंजानो फैगोन जोंनि न'आवहाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आं नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे होनदो होनबा रायजोफोर नोंथांमोना बेसेबां अमा बेदर जाखो आंथ' कन्टिनिउ जागासिनो सानथाम सानब्रैसो दिनैबो जाबावबा सानब्रै जासिगोन आरोना माने कन्टिनिउ जागासिनो आं अमा गोराननो ओमफ्राय नोंथांमोना जादोंना जायाखै बेबायदि अमा गोरान अमा जादोंना जायाखै बेबायदि अमा बेदर खिन्थाहर दे
이제 너무 잘 봐요. Đừng đẩy xuống này. Nè đang xin. đây là gì này này. Bisa ada dalam nak. Nih. Kita alas kali itu mulu bercabung. Ada kami. Saya lebih 나님은 जोंना नोमफैयाव थाया आंनि बोराया बेसेबां मोजां बैसागु बोथोरनि सना बायना होफैदों नुबाय दा नोंसोर मोजांखा आं समायदोंना जा समायखादों आयौ गावदांदां नै माला देग्लाय बोसोराव मंगलसूत्र गानलाबायबाय हाबायाव मंगलसूत्र नोमफैया बायना होनो हायाखैना दंलाय जा मोजां मंगलसूत्र बायना आयौ जि अनखायो नै अनदोंना जि मोजां नुखादों मोजां नुदों मादे ओमफ्राय गेजेरा लोक्षि इसिङाव थाग्रा बयबो फुजियो ओमफ्राय सासेना देंखोनि सोदोब Gosla saja berkesagamni sona, kasih berkesaga. 여러분 나 호랑이지 네, 비ሄ르 가네. Laju pasal sekarang. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn